आंनि इउटुब फेमिलिफोर माबायदि दं नोंसोर वेलकाम बेक टु माय चेनेल जनाल जगासिखौ बरायहरबाय ओमफ्राय नायदो जोंहानि बेसर बारि बेसर जेरजों फैदों माबायदि साफा नायलाय बेसर बारि आयु मायबा मोनसे सारिगिदिं जोंहानि नैखिजाय बांसिन मोजां नुहुरो जों फैदों बेवहाय इन्स्टाग्रामनि शुट लानो रिल्सनि बेसर बारियाव ओमफ्राय आं खिन्थानि नैखिनि आरो नैबेखिनि ओरैजाय दादालाहानि ओमफ्राय ओइहाय माबा फोदों बिसोरा मा होनोमोनलाय दुन्दिया फोदों ओमफ्राय खिनिनिफ्राय जाहानि नै बिसोरो रानिमोना दङना इनिफ्राय थांबावनांगौ इनिफ्राय जाहानि ओमफ्राय बैखिनिया जाहैबाय आयं लाहानि नैबे दाय थांबाय थादों बे आयं लाहानि ओमफ्राय टुन्टे लाहाना सिगांनि बेखिनि हाया इसोमोन ना नोंसानो जाहाना इसो बावदो आङो खिनिया जाहानि नैखिनिया जाहानि ओमफ्राय इसानानो मोजां जायाखै बारा टुन्टेला ओइ दादालाहानि नैबे इसानि ओमफ्राय नै बिस्रानिया नैबेखिनिया आरो ओमफ्राय जों बिदा फंबाय साब्रैनिया बेखिनि आरो हाया बारा गैया एसेल' होमब्लाबो थोयो माइयाबो जाया नङा जायो नालाय बेसराबो जायो ओमफ्राय मासे साफा नुबाय होमबा बेसर बारिखौ आयु हाला है माथो थायाबो आङो सबसे बांसिन मोजां मोननाग्रा कालारानो बेयो गोमो जे गलाबा आंनि फेभरेट गोमो गोरलै आं गलाबखौ साफा आंहा माबाखौसो बेखौ ओमफ्राय न ब्लेक कालार एन्ड व्हाइट ओमफ्राय गोजाखौबो मोजां मोनो गोजाखौसो सैथार आङो दुनियानि इयायनो लागोन निलाय खर'खौ इसे नायनाय दिनाय खर'खौ खालि जानानै फालिखौबो गोमो लाबानो जायो दख'नाखौबो समायथारो दा जोब्बाय जोंना रिल्सनि शुटा इन्स्टाग्रामनि शुटा ओमफ्राय दिनैनि भ्लगा जागोन आंनि मा मिथिगोन वाट्स इन माय बेग आंनि बेगाव मा थायो आङो रिल्स शुट खालामबा बिदिहाय बाहेराव फैबा दैमायाव बहाबा दुब्लियाव बहाबा बेसर बारियाव फैबा आङो आंनि बेगावहाय मा लाबोयो मा केरि खालामो दिनैनि भिडिअ बेनि सोमोन्दै जागोन आरो ओमफ्राय मालायफोरनाथ' बिराद दामि बेग थायो सोरनाबा माबानो एकदमबारे बहुत दामि बिदि ओमफ्राय 5 लाख 4 लाख जोंनाथ' बिदि बेग गैया खिन्थु आंनि बेगा जाहैबाय नैबेयो बांद्राय दामिनि नङा दे माबायाव फ्रि मोननाय आरो बेखौ आङो मोनसे दख'ना बायनायावहाय फ्रि मोनदोंमोन आरो बे बेगखौ ओमफ्राय आं नोंसोर देखायनोसै ओमफ्राय बेनि सिङावहाय मा बुस्थु लाबोयो आङो रिल्स बानायनो फैबा बेखौ आं खोन्थागोन नैखौ दख'ना बायनायाव फ्रि मोनफादोंमोन आङो ओमफ्राय बेनि सिङाव आंनियाव माने नोंसोर साननाङा दे बेहाय एकदमबारे बे प्लास्टिकनि बेग जानो हागौ खिन्थु बेहाय बिराद मुल्यबान बुस्थु दङ बिराद दामि आंनि मेकआपनि बुस्थुफोर आङो मा मेकआप बाहायो बेखौ नोंसोरजों शेयार खालामगोन इन्स्टायाव रिल्स शुट खालामबा मा बाहायो नोंसोरजों शेयार खालामनो नागिरदों थ' प्लिज नोङो बिथिंजाय फैदो केमेरामेना थ' आंनि बेगाव फार्स्टलि ना खनसे लागैनो बख'ना देखायनोसै नङा बिदि मोनसे दिहुनबाय थागोन आङो मा दङ आंनि बेगाव थ' फार्स्टलि ओंखारगोन नैबे आयनाया जायनोखि आं दाखालिसो बायदं ओमफ्राय बेनि सिगाङावहाय थायोमोन आंनियाव मोनसे फिसा खावख्लाब बायलाला आयना खिन्थु दा एसे आपग्रेड जाबाय आरो बेहाय बे आयनाया बेनि उनाव ओंखारगोन नैबे खानजुं बाबानि वीर ब्रान्डनि खानजुं बेनि उनाव ओंखारगोन बे वाइट टन दामा बेसेबां जाय लायो बिसोर मिथिखागोन खिन्थु सिगाङो बेनि सोलायै पन्स पाउडार थायोमोन आरो दा एसे दाम गोसानि जाबाय नालाय आंबो ओंखायनो बेखौ इउज खालामो आरो बेनि उनावहाय ओंखारगोन खांख्राइ जायनिखि 25,000 लादों बरबरि हाथाइनिफ्राय ओमफ्राय लादों नैबे ओंखारगोन आंनिफ्राय जायनिखि आं खदायबो लाबाय थायो बे जाहैबाय 10
10,000 नि फोथा 10,000 10 थाखा and बेनि उनाव ओंखारगोन आंनि बेगनिफ्राय what is this सोर सोर मिथिगौ बेखौ जाय जाय गामि भितरनि सिख्लाफोर बिसोर मिथिखागोन बेनि प्राइसआ ओरैनोथ' 10,000 आव मोनो बेखौ थाइबानिसो 5,000 सरि मिस्टेक जाबाय 5,000 बियो 5,000 ओमफ्राय उनाव बेखौ लायनो गोनांबा बे आंनि थाखाय बिराद इम्पर्टेन्ट खारन बेखौ जोंनि गामिनि खाथि खालायाव मोना माने बेखौ लायनो थांनो गोनांबा आं थांनांगौ बागानपारायावहाय ओमफ्राय बरबरियावहाय ओमफ्राय बेखौ लायनो थांनो गोनांबा थाङो आंनिया बेटारि रिक्सा भाराया 30 थाखा फैनायाव थांनायाव 30 थाखा 40 थाखा बेनि उनावहाय बिराद गोबाव नेनांगौ जायो सानसे टाइम वेस्ट खालामनानै 3 घन्टा 4 घन्टा बेनि उनाव थांनांगौ बेटारि रिक्सायाव गाखोनानै बेनि उनाव आरो ससे थाबायबावनांगौ बेनि उनावसो बेखौ दखानाव मोनो बेनि उनाव आरोबाव फैफिननांगौ जायो सोर खिफिदों असाइबोरा लेथ्रानो याखै मानो फुसुंदा होमबालाय आंनि न'सो खोनानो आं खियाखै सानलाय मानसिखा ओमफ्राय उनावसो बेखौ मोनो बेनिफ्राय फैफिननांगौ जायो एराउन्ड 5,000 5,500सो थाङो आरो बेखौ बायनायाव सोर सोर मिथिगौ बेखौ खोन्थालाय जोंनि गामियारि सिख्लाफोरनि थाखाय बेनो बेस्ट अके जाबाय बेनि उनावहाय आरोबाव मोननै बुस्थु दंबावो फैसाबो थायो गेजेर गेजेर बे जाबाय 5 लाख 5 लाख बेनि उनावहाय मोननै बुस्थु थाबावो सोर खोन्थानो हागोन बे मा ब्रान्डनि एक्चुअली बे ब्रान्ड गैया बेखौ मोनो जोंनि माबायावहाय बागानपारायावहाय ओरैनो जानला मोनला बिदिनो माबालाबायनो ओमफ्राय उनाव बासि लाबोनो हायो बेनिफ्राय बेथ' मिथिखाबाय बेखौ लिपस्टिक होनानै बेयो नैबे बुस्थु गैयाबा कमप्लिट नङा मानो थाखाय मिथिगौ खारन बे सेरबाबो बेयो फैला बेनि उनाव आङो बेखौ फोननो थांनोबा खालामनांगौ बेखौ बिदि बेनि उनावहाय फुननांगौ बेखौ ओरैजाय स' बेखिनियानो माने बे मास मोनसेसो थांबावगोन आरो मानोथो गारनो नङा होमबा बेखौ मास मोनसे जुदि सलायनो हायोबा आङो आरोबाव गोदाननि गोनांथि गैथ'वा नङा होमबा बेजोंनो सोलिथ'नो हागोन आङो मास मोनसेबाव आं बिदिनोखा आङो बेखौ चिप्रा होनो ना किरपिन होनो बेखौ मिथिला बे आरो माने टुथपेस्टफोराबो जोबनानै थाङोबा बेखौ आं हास'लायनानै ओरै एल'नानै ब्रासाव फुनलायनानै फुयो आरो बिदि ओमफ्राय उनाव माबाफोराबो सेम्पुनि बथलफोराबो जोबबा बेहाय दै सोलायनानै खालामनानै फुनो आरो बिदि टाइपनि मानसिफोरा साबोनफोराबो जुदि जोबथारनानै जुदि थबस्र' बायस'योब्ला जेनेबा बेखौ सिथाबलायनानै दोनो आरो मालाबा टाइमाव खामानि खाथिगोन होननानै स' बेखिनियानो आरो आंनि आखला आरो ओमफ्राय सोर बिदि आंनो कमेन्ट्स खालामनानै खोन्थाहरलाय बेनि उनावहाय बेहाय दा गैला थ' आंना बेयो दख'नायाव फ्रि मोननाय बेगा बिराद खाथिबाय आङो बेहायनो सोनानै लाबोयो आंनि बे ब्रान्डेड मेकआपनि बुस्थुफोरखौ दा सोफिननोसै ओमफ्राय आरो मोनसे खोथाबाव एक्चुअली आंनाबो दं दे बिदि ब्रान्डेड बेग आङो दाहाय न'आव थांनानै खिन्थागोन नोंसोरनो ओमफ्रायहाय बे बेगजों लोगोसे मोनसे फिसा एकदमबारे फानि लाभ स्ट'रि दङ आंहा नोंसोर दा खोनासङो बेनि थाखाय एसे नेथ'नांसिगोन आरो ओमफ्राय दा बेखिनिखौ सोनानै लाबाय बेखिनिनि भितराव मोनसे बुस्थु गोमाबानो बिराद लस बिराद इम्पर्टेन्ट आयै सना ओमफ्राय बे बुस्थुआ जे ओरैबायदि गोमायो जोंहानि न'आव ओमफ्राय बे बुस्थुनि थाखाय आङो माबायदि टेनसन जायो बहा दोनखो स्पेसियेलि रानिया खोमाबाय थायो बे बुस्थुखौ जाबाय बेखिनिया दा जोङो न'आव थांसै आंनि बे ब्रान्डेड बेगखौ खोन्थानोसै आङो मा बेग थांनोसै ओमफ्राय जोंहा दा न'आव थांनानै लोगो हमलायनोसै थास' बिबार ओमफ्राय थास' बिथ'रि लानानै फैबाय जोङो हाथाइनिफ्रायनो थांजोब्बाय मानसि फैदोंमोन दुन्दिया खावनानै लांनोसै नै बिसानिखौ दादा उन्दै लाहानि माबायो उन्दै सार दादानो मालाय रिसिमेसो होनदो दै दादा लाबाय नै इखिनिखौ नायलाय ना साइज आखाया थोरैमा नांनानै माबा ओरै खालामनो हाया जालायबाय आङो दाउखा खामफ्लाय जाजोब्बाय गुसुआव ओमफ्राय दा खेरा होबाय थासिगोनलाय आङो दिनै बे बिगुरखौ गारनानै फोरानगोन होननानै दिनै बिगुर गारजोबदों आङो खान्थाव नङाबा बिगुर गारालासिनो फोरानो बिगुर गारनानै फोरानबा मोजांसिन जायो आरो खान्थाव बिगुर गारदों आङो दिनै बेखिनि नाखौ फोरानगोन जोंहा दिनै जाखांनानै हरनि बेसे जाखो मिथिबायना 10ता ओमफ्राय जाबनो दंबावो ओइथिंजा बेसेबा बुरजा जि
दहाय सुनाय जाथ'वाखै दाना बिराद सुद लानो बाग्रा जाबाय आङो बिराद थान्दाबो जादों जोंनिथिंजाय एकदम अयथासार थान्दा ओमफ्राय उनाव जाखांनानै उन्दुनो ओंखारो ओमफ्राय दिनैबो जि लानो बाथारदोंमोन आङो रानियासो ब्रा ब्रा गाबोन मालाय हाबा जानो थांगोननो सानथाम फैखाया ओंखायनो ब्रा ब्रा लादो होननानै बुंनायखाय दा लाथारनोसै आरो आङो दहाय खिन्थादोंमोन आं नोंसोरनो जे आंना मोनसे ब्रान्डेड बेग दंथारो बिदि होननानै आं दा बेखौ देखायनो नागिरदों ओमफ्राय साननो नाङा जे आब'आ देखायदों आरिदों बिदि होननानै एकदम बिदि नङा आंहा बिदिहाय ब्रान्डफोरजों बांद्राय एटाचमेन्ट गैया आं बारा मिथिबाङानो दाल' नङा गोदोनिफ्राय आं मोजां मोना बिदि ब्रान्ड माबा माबि बिदिहाय मालाय जि दामि बेग लायो बापरे 3 लाख 4 लाख आं बिदिखौ एकदम वेस्टसो मोनो बेगाव 4 लाख 5 लाख गारनानै मा जानो नङा होमबा जोंफोर गोरिब बायदिनो 2 लाख गाहाम हरोब्ला बेसे ब्लेस मोनगोन बिसोरो ना बुंनोबो थाङा जेनेबा बांद्राय बुंनाय जागोन मालाय गावबा गाव मा होनो खस्थ' खालामो गावबा गावनि फैसा गावबा गावनि शक फुरा खालामो बिदिखौ बुंनो गोनां जोंहा जेबो बाथ्रा थाया बाट आं एसे बोरैबा मोनो आरो आं सिगांनिफ्राय बायफेरा बिदि बेखौबो आंनाव जि दङ बेखौ आंनो गिफ्ट होनायमोन दा आङो देखायगासिनो बे आंनि एकदम ब्रान्डेड बेगखौ जायनिखि जेबो खामानि होआखै आंनि लाइफआव ओमफ्राय बे बेगखौ मा मिथिगोन आं लाबावा आइयासो लाना थांबावो हाथायाव मैगं फाननो थांबा बिसोरलाय मा मिथिगोन जेनेबा बे हाथायनि मानसियालाय मा मिथिगोन जेनेबा बेहाय इसिबां ब्रान्डेड बेग इसिबां लानाय बिदि होननानै सिगांनियावथ' बिराद दाममोन खिन्थु माने सिगांनियाव जेरैबायदि दाम दाबायदिबा बेनि डाबल जाबायमोन आरो बे खमैबाबो 8 बोसोर सिगाङावहाय गिफ्ट खालामनाया रांखौ बियो थ' बेनो जाहैबाय नैबे दान्दाना ओमफ्राय नैबेफोराव माबाबो नांसो बे जाहैबाय आयौ नाय माइकेल कर्सनि आंनि ओमफ्राय उनाव बे बेसेबां लादोंमोन मिथिगोन ना बे टाइमावहाय 7 इयार्स 8 इयार्स सिगाङावहाय बे लादोंमोन 18,000 ओमफ्राय सोर होदोंमोन बेखौ आं खिन्थागासिनो चलु आं जिरायना लाग्रोनोसै आङो खारन एसे काहानिखौ खोन्थानोबा माबा जानांगौ ना ओमफ्राय आं बुजिनानै मोना मानो इसिबां दामि बेग लायो माबानो एकदमबारे डियरनि बेग माबा चिनेल माबानो दाथ' बिराद ट्रेन्डिं जागासिनो दंना एलबि बेग बा 3 लाख 4 लाख बुजिनानै मोना आं मानो इसिबां दामि बेग बेथ' 18,000निमोन जेनेबा सिगाङावहाय खिन्थु दा बिनि दामा दा 30फोर जानो हानाय बिनि दामा दा 30फोर जानो हानाय दा बांद्राय खोनाला माइकेल कर्सनिखौ वाट्सफोरबो मोनो आरो नै बिदिमोन आरो ओमफ्राय आं दा बेखौ फाननो लुबैदों ओमफ्राय मानो थाखाय एसेबां दाम गोसा आं बेखौथ' बुजिनानै मोना खिन्थु नोंसोर मिथिगौ नामा बिदि बेगखौ फानोबाथाय माबाफोर जेनेबा मोनो होननानै नायलाय बेखौ फानबाथाय नङा जेनेबा मानो इसेबां दाम बेखौ फानबा मोनफिनगोन नामा आं फाननो लुबैदों दा एसेथ' जेनेबा माबा एसे खामानियाव होनाय बायदि आरो जेनेबा 18,000मोन ओमफ्राय उनाव दा जेनेबा बारा नाङा 5,000सो बिदिहाय फानना डुप्लिकेट जेनेबा फानग्रा मोनो नामा बिदिहाय बहाबा आं बेखौ फानगौमोन दै 18,000 लादोंमोन बे ओमफ्राय मा खामानि उदायगौ जेनेबा बिदि बेगा 3 लाख 4 लाख गाहाम जानानै माने बहाबा मायबा गारि सारिफोरावथ' जेनेबा थाङो बेखौ मिथिखागौ जेनेबा कम्फर्टेबल ओमफ्राय मबाइलफोरनिखौ जेनेबा एसे साननो गोनां जायो जेनेबा बिराद खामानि होयो मबाइलफोरा शुट खालामनायाव आरि खालामनायाव खिन्थु बेगाव फैसा लानायाव नोङा आं माने फैसा लानायाव आं बिदिबा मानिगोन जेनेबा 5 लाखनि बेग एलबि बेगखौ लाबाय 5 लाखनि ओमफ्राय जेनेबा बेहाय फैसा लाबाय ओमफ्राय उनाव फैसा लानायाव जेनेबा सोरबाफोर पकेट मार खालामदोंबा बे 5 लाखनि बेगाव पकेट मार खालामदोंबा 5 लाखनि बेगाव आंनि बेगाव फैसा लाबाय ओमफ्राय सोरबा आंनि बेगखौ पकेट मार खालामनो फैदों होनबाना जेनेबा बे एलबि बेग आं जे बे 5 लाखखौ लादों बेना आखाइ साखाइ ओंखारनानै ओरैजाय बुहरलायनो हानांगौमोन आरो जेनेबा 5 लाखनि बेगा खिन्थु दाथ' बिदि जायाना बे सिम्पल आं जेनेबा मानि थाखाय इसेबां दाम आं बेखौ मिथिया थ' दा आङो बे बेगनि आंनि लाभ स्ट'रिखौ खोन्थागोन आरो जे मामोन बिराद फानि ओमफ्राय साननैसोल'मोन दे बिराद मिनिनो ओंखारो आङो आरो जोङो फार्स्ट टाइम लोगो मोन्दोंमोन बेखौ आरोना नामखौबो खिन्थाया आङो बेसोरा दा हाबा जाबाय बोरैबाफोर मिथिबायोबा हिनजावफोरा एसे दिगदार जागोन ना गथ'ने दा फार्स्ट टाइम आं बेखौ कलकातायाव लोगो मोन्दोंमोन बे माने हजोंहाय फरायगासिनो दंमोन आरो एकदमबारे बर' रोङामोन दे बियो माने बिराद इंलिस ओमफ्राय हिन्दीखौबो बारा रोंबाङामोन खोमा ओमफ्राय आंजों बांसिनानो इंलिसजों रायलायहरोमोन ओमफ्राय आंखौथ' मिथिखायो आं लाजिया दे आं इंलिसाव ओरैबायदि गाच्चामोन बे टाइमावहाय जोंनाथ' मा जायोमोन क्लास 5फोरनिफ्रायसो जोङो इंलिसखौ ABCD सोलोंदोंमोन आरोना ओमफ्राय आङो जोङो जेनेबा क्लास 5निफ्रायसो इंलिस सोलोंजेनदोंमोन आरो सिगांनि दिनावथ' बिदिसोमोन ना क्लास 5निफ्रायसो इंलिस मोनो ओमफ्राय उनाव आङो सिगां इदिबायदि स्टुडेन्टमोन दे आङो बिराद डेन्जार स्टुडेन्टमोन नोंसोरो फोथायनाय नङा सिगां आङो WOULD बिदि थायोना SOULD बिदिखौ मा होननानै फरायोमोन मिथिगोना उल्टखौ जेनेबा उल्ट होननानै फरायोमोन ओमफ्राय सुटखौ SOULD सुट ओमफ्राय बेखौ आङो सुल्ट होननानैसो फरायोमोन ओमफ्राय THE बेखौ दाखौ जेनेबा दा बेखौ थि होननानै फरायोमोन ओमफ्राय जाम्प जे थायोना मोनसे इडि लगायनाय बिदिखौ जाम्पेट होननानै फरायोमोन ओरैबायदि इंलिसाव कच्चामोन आरो जेनेबा
इंलिस साराबा बिराद मोजां सेन्टेन्स बाहायो दे बिदि होननानै खिन्थु आं बिदिहाय फरायनायाव कच्चा मोनबाबो आंखौ सारमोना बिराद मोजां मोनोमोन दे आं बिराद एन्टारटेन खालामनो हायोमोन बयखौबो बिनि थाखायनो खिजानिबा आरो ओमफ्राय दा खोन्थानोसै आङो बेनि स्ट'रिखौ आंथ' इंलिस रोङामोन बेखौ मिथिखायो बे बिराद इंलिस रायलायो ओमफ्राय उनाव हिन्दीबो बारा बुजि मोनामोन बियो ओमफ्राय एसे एनै बुजि मोनोमोन आरो थ' बेहायनो जादोंमोन आरो घटनाया जोङो डान्स श' दंमोन आरो होमबानाथ' आं एक्ट्रेस खामोन बिराद पपुलार एक्ट्रेसमोन आं बे टाइमावहाय जोङो होमबाना डिग्री खालामगासिनो दंमोन बरमा कलेजावहाय रानिबो थाफायोमोन आंजों जनकबो थाफायोमोन आरो बिसोरो रानिया क्लास 10 नामा बिदि खालामगासिनो दंमोन ओमफ्राय उनाव जनकआ HS खालामगासिनो दंमोन आरो ओमफ्राय उनावहाय फैबायहाय कन्टेक्ट नाम्बार लाखिलायनाय जाबाय ओमफ्राय आं बांद्राय इन्ट्रेस्ट गैखायामोन आरो जेनेबा बे एकदम इंलिस रायलायबाय थायो आं एकदम एडजास्ट जानो हायामोन बिजों ओमफ्राय जनकआ बिराद स्मार्टमोन इंलिसाव ओमफ्राय उनाव किसुमान मेसेज हरनायफोरखौ बिनो नायनो होननानै जनकखौ नायनो होननानै ओमफ्राय रिप्लाय आं जेनेबा आं बर'जों खालामनानै जनकखौ ट्रान्सलेट खालामनो होयोमोन आरो बिदि आरो ओमफ्राय बिदियावथ' जेनेबा एथ' बिदि खालामबाय थानो हाया नङाना होमबाना टाइमाव मेसेज सोलियोमोन वाट्सएप जाथ'गोना वाट्सएप जाथ'योमोन होमबाना वाट्सएप जाबायमोन बिदिनो बिराद टिं हरबाय थायो आंहा रिप्लाय खालामनो हाया ओमफ्राय बिनि थाखाय एसे माबा जाबाय थाखायोमोन आरो जेनेबा मानो रिप्लाय हरनो हाया बिदिहाय एसे माबा जायोमोन आरो ओमफ्राय उनावहाय बेना आरो बे फरायबाय थादोंमोन ओमफ्राय उनावहाय साख्रि मोननानै होदोंमोन बे फार्स्ट साख्रि आरो जेनेबा फार्स्ट आरो जइन जाखांनायनि उनावहाय बे बेगखौ लाबोदोंमोनहा आंखौ गुवाहाटियाव लोगो हमनो फैनायाव आरो ओमफ्राय माइकेल करनि बेगखौ दिल्लीयाव जादोंमोन बेना साख्रिया ओमफ्राय दिल्लीनिफ्राय लाबोदोंमोन बियो बे बेगखौ ओमफ्राय बिराद गिदिर श'रुमनिफ्राय माबा DLF ना मा होनदों सोरबा जाय दिल्लीयाव थांफेरदों बे मिथिगोन DLF होननायनिफ्राय लाबोदोंमोन आरो बियो ओमफ्राय उनाव होफैबाय जेनेबा होफैनायनि उनावहाय आं बेखौ होफैनायनि उनावबो मिथियामोन बिदि इसेबां ब्रान्डेड बेग माने बिदि मोनसे ब्रान्ड बिदिबो दंबावो माइकेल करनि बिदिबो मिथियामोन ओमफ्राय उनाव होफैदों बेग 1000 मोजां नुयो ओमफ्राय आं बांद्राय मोजां नुवाखैमोन एक्चुअलि बांद्राय मोजां नुवाखैमोन उनावहाय बहुत गोबाव थादों आरो बे बेगा ओमफ्राय उनावसो मिथिबाय आङो जेथिया बे बुंदोंमोन आरो जेनेबा आं नोंनो बिदि बेग हैदोंमोन साला आंनि फार्स्ट सेलारियानो नोंनि बेग हैनायावनो थांजोबदों बिदि ओमफ्राय आंथ' हाव बेगावथ' बेहाय 1000ल'सो 1000 बा 1500 खम बेसे 2000 लागोन बे बेगावलाय आं नोंनि फार्स्ट सेलारियालाय बोरै थांजोबनाय होननानै ओमफ्राय आंखौ माबा मोनसे बुंहरदोंमोन र' बियो जि लाजिखाबाय माबा बोरैबा मोनसे सेन्टेन्स बुंहरदोंमोन र' माने हिन्दीनि ना मानि बिदि मिथिया आङो बावलायलांबाय आं बेखौ ओमफ्राय बिदि बोरैबा मोनखाबाय आङो ओमफ्राय उनावहाय आङो नायबाय माइकेल करनिसोलै बे बेगा बोरैबा माबा मोनसे वर्डमोन आरो माइकेल करनि नों नायलाय नेटआव बिदि होननानै ओमफ्राय उनाव आङो सार्च खालामनानै नायबाय आरो आङो ओमफ्राय उनाव बिदि सेम बेग माबायाव मोनबाय आङो सार्च खालामनायाव ओमफ्राय प्राइसखौ बे टाइमाव प्राइसआ सिङाव दंमोन आरो आं नायथ'खायाखैमोन ओमफ्राय उनावहाय नुबाथाय बेसेबांबा देखायदोंमोनलै बेहाय ओमफ्राय उनावहाय बेगखौ आङो खुलिनानै नायबाथाय ओमफ्राय प्राइस टेगखौ नुबाय आरो 18,000 बिदि होननानै हे भगबान बे टाइमावहाय फार्स्ट सिनाखि आरो आंना माइकेल कर ब्रान्डजों ओमफ्राय उनाव जिखुनु ब्रान्डखौनो बे टाइमावहाय सिनाय हादों आरो आङो जेनेबा बिदिबो ब्रान्ड थायो बिराद दामि बिदिहाय एडिडास पुमा माबा माबि बिदिफोरखौबो आं मिथियामोन दे एकदम मिथिथारामोन आं एक्ट्रेसबाबो मिथिथारामोन आं एडिडासाबो मोनसे ब्रान्ड थायो माबा थायो बे दिननिफ्रायसो आङो ब्रान्डखौ सिनाय हाग्रा जादों एक्चुअलि ओमफ्राय मा जाबाय बिदिनो साननैसो बुहुत थांबाय ओमफ्राय आं एसे बोरैबाबो मोनबाय थाग्रा जाखाबाय जेनेबा इंलिससो बुंहरनांगौ माबा खालामनांगौ एकदमबारे रायलायहरबाय थानांगौ ओमफ्राय आं आरो ओरैबायदि प्रब्लेम जाबाय बिराद इरिटेट जाबाय आरो ओमफ्राय उनाव खालामना लाबाय आङो बेनिखौ एकदम इंलिस रायलायनायनि थाखायनो जादों एक्चुअलि आं रिप्लाय हरनो हायामोन ओमफ्राय उनावहाय आङो नाम्बारखौनो सिफायदों आरो बे नाम्बारखौ लायासै आरो बे नाम्बारखौ ओमफ्राय उनाव मा जाखो दा ओमफ्राय उनाव गैला आरो बिदिनो जोबलांबाय जोंनि रिलेसन बेयो सानदों खोमा जेनेबा बिराद फाल्तु होननानै बिदि नङा आंखौ जुदि नुबाय थादोंबा मिथिगोन बेबो हाबा जाबाय होननाय खोनादों दे आंखौ सोरबा बेंगलि सिख्लाजोंनो जोंनि कलकातानि बिदि हाबा खालामदोंनो आरो बियो उन्दैबो सासे जाबाय हिनजावसा खनसे फेसबुकावबो माबा टेक्स्ट खालामहरदोंमोन आङो ओमफ्राय गिनानैनो ब्लक खालामनानै लाफिनदों आं बोरैबा मोनो ना थ' बेखिनियानोसै आरो आंनि फानि लाभ स्ट'रिया आं इंलिसाव काच्चानि थाखाय मोनसे मोजां अपरचुनिटि बे गोमालांदों आरो बेथ' बहुत सिगांनि घटना आं बांद्राय माबाबो खालामामोन थ' दा बेनो आरो आंना 18,000नि ब्रान्ड सिनाखि आरो बे दिननिफ्राय फार्स्ट सिनाखि जायखौ मिथिफेरामोन आङो माबा माइकेल करनि खिन्थु बेनिफ्राय एसे सक जादोंमोन दे आंना बिदिहाय ब्रान्ड एकदमबारे एसे माबाबो बायदोंमोन नामा आङो ओमफ्राय रानिनोबो वाच गिफ्ट होदोंमोन खोमा ना आं रानि मामोनलाय नोंना टाइमेक्स बावबाय दे रलेक्स दाथ' सबसे ब्रान्डेडानो रलेक्स माबा एलभि दा बिराद ट्रेन्डिं सोलिगासिनो ओमफ्राय चेनेल होननाय मोनसे माबादि दङ ब्रान्ड एक्चुअलि आङो मिथियामोन दे इखौ चेनेलसो होनबाय थायोमोन आं चेनेल ओमफ्राय रानियासो आंखौ क्लियार खालामदों जे इखौ चेनेल होनो आरो इलाय माबा चेनेलसो इदि होननानै आंनिख्रुइ बे ब्रान्डनि सोमोन्दै बांसिन मिथिगौ बिराद इदि ओइ माबा सेलिब्रिटिया इदि मालाय इदि दंनो 2 लाख 4 लाख इदिनि बेग इदि होननानै आं बांद्राय पात्ता खालामा आं मोजांबो मोनखाया नालाय ओंखायनोथ' आरो थ' दा जोब्बाय बेखिनियानोसै आंनि फिसा मिनिथाव लाभ स्ट'रिया जनकआ खिन्थु डेन्जार फाल्तु मोनखायोमोन आंखौ मा सोयो इदि होननानै दा बेखिनिखौ जाबनोसै जोङो दा ओमफ्राय बेखिनियानोसै ओमफ्राय मागो दमासिफोरा बयनाबो जोब्बाय ना आंनाथ' जोब्बाय गेस्टिक जालागासिनो जोंहा दा बेखिनिखौ जाबग्रोनोसै ओमफ्राय बेखिनियानोसै आंना दिनैनि भ्लगा
आसा खालामो मोजां मोनगोन होननानै बिदिब्ला दिनै दोनथ'नोसै बेखिनिखौ जामनांगौ दं बेनिखौ जामनायखौ भिडिअ लाला बारु बिराद बाग्रा जाबाय आं दाना भिडिअ सिडिअ शुट खालामनो ओंखायनोथ' साननैसोआ बुहुत लेटै ब्लग होबाय थानाया गुसुआबो बारा जादों नालाय ओंखायनोथ' गाबोननिफ्राय रानिखौ लोगो मोनथ'नाय नंला आंनो माबा माबि खायदा खुयदा खालामनानै हारसिं शुट लानोसै बेयो साननै ना मा साननै ना रानि साननै सोरनिबा हाबा जानो थांगोन दाख्लै जे 20 थाखा खावदोंमोन जे बेनि थाखायनो खावदोंमोन ओमफ्राय बेसे जमा जाखोबा बेखौ मिथिला आङो ओमफ्राय गाबोन सोरनिफ्रायबा बेखौनो ओंखार खिन्थु नों रानि नों बिनोथ' ओंखारदो बाबायाथ' गाबोन पासथायाव थांगोन नों मा खालामगोन लाखाना दोनदो गाबोन बाबायाबो थांगोन माबायाव मामोनलाय हजाय बेहाय थांगोन बिसोरो है बागानफोरावनि पुलिसफोरजों थांफागोननो थ' गाबोननिफ्राय जोङो साथामल' जासिगोन न'आव रानियाबो थांसिगोन बेदर जानांगोन थिगसे अहा सानै गैयियावनो चल्ला होमब्ला बिदिबा दोनथ'नोसै लोगो मोनलायगोन आंनि नेक्स्ट भिडिअ होमब्लासिम मोजाङै था गोजोनै था ओमफ्राय अनस्लायनानै था ओमफ्राय आब' सनाखौ अनबाय था मानो अनथाराखै नोंसोर आंखौ बाय बाय